हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनै आङो सबायजों दाउ संगोन आरोना, बेखौनो आङो एसे दिन्थिलांसै, नायलांबाय थाब्लानो जाबाय अब्ला लोगोफोर। दाउआ न'निनो आरोना, दाउ फिसानो सबायजों जानो होननानै माबाबाय। नै बेयाव मस्ला आरि देना लाबाय आं, सामब्राम गुफुर हाइजें मस्ला सामब्राम होनानै लाबाय। ओरैजाय सबाय जानबाय आरोना, सबाय रुबाय। नैयाव बेदरखौ एवनानै सबायखौ होब्रनोसै आरो बेयाव। हाना लाबाय नै सामब्रामखौ, थावाबो दुंबाय आरोना, नै होनोसै आङो। होनोसै आं लोगोफोर। दाउखौ मोजां एवनोसै आरोना, नैबेखौ हरनोसै आं नैबा सामब्राम गुफुर हाइजें बानलु मस्लाबो देखाजोब्बाय आरोना बेयाव। लखबनोसै आङो बेयाव, मोजां एवबाय आरोना आङो। खारदै एसे होनोसै आरोना आङो बेयाव, सबाया एसे मोजां गलिनायनि। खारदै न'आवनो बानायनाय खारदै बेखौ एसे होनोसै, एसे होबावनोसै र'। मगा दुन्दिया बिलाइ लाना फैनो आरोना आङो बैयाव। न'आव दै फुदुङो जोंहा, लोंनायनि दै फुदुंनानै फिल्टाराव होयो। फख्रिना जाबोखांबाय जोंनिया, एसे नै मैथा गायदोंमोन, मैथायानोसै दाउआ अरस'जोब्बाय आरोना, ओंखायनो बिदि गन दोना होबाय बिबैया। मैगं जानो जागायानो जाला जोंहा। फाथो दं आरोना एसे अलदर बेदरा। मगा दुन्दिया बिलाइआबो बांद्राय जाथ'वाखै आरोना, इयाव बिराद जायो। दासो नै गोरलै गोरलै रज'हांदों, एसेल' दङ नेट बारनानै। गैयानो मोदोम आन्था जाबाय आरो। सुना लाबोबाय आरोना आङो मगा दुन्दिया बिलाइखौ नै सुना दोनफैखाबाय। ओंख्रियाबो गोदौगासिनो, एसे गोदौबावथों आरोना, दानो होथ'वा, दसे गोदौबावथों। आङो नैबेखौ थाइबेंखौ हाना दोनसै आरोना, थाइबें सालादल' जागोन, जेबो गैया। बानलुखौ न'निखौ खानोसै आरोना, थारैनो होनाय नालाय, ओंखायनो न'नि बानलुखौ खानोसै आङो। फिथाइयानो बिफाङा बोरैबा जाबाय आरोना, बे बोरायनायखाय नैबे आराम जाबोबाय नै। बिनिया राथ'वाखै आरोना, आङो बै थिनालिखौ खाहैनोसै। सान्दुं गोसाथार, ओमफ्राय दोहो दोहो गरम। नैखौ खानोसै आरोना, नै एसे दङ बिहा। आयै मबाइल हमनानै फारसे खाजालानो, बिफाङासो बोरैबा जागोनलै। फारसे मबाइल हमबाथाय फारसे आखाइजों दिगदार जायो आरोना। मोनबाय नै, बिसिबां जाबाय आरोना, ओमफ्राय खाबाय आङो। गोथाव मोदोमहांबाय आरोना आंना सबाय ओंख्रिया। बेखौ लेमसै आङो, खनसे एरना नायनो र' माबायदि जाखो। थाइबेंखौ हाना दोनसै आङो। मगा दुन्दिया बिलाइ होनोसै आरोना आङो ओंख्रियाव।
जानोसै लोगोफोर बबे दहायनि आलु भाजा फुङाव गथ'फोरनो जाहोहरनाय बेखौ नोंसोर सानैजों लादो एसे ओंख्रिया टेस्टि जादोंना जायाखै थाइबेंआ आखाइ गेलेनो नाङा bilang di dalam bawah kamu kalau bisa kamu ini sih untuk kau susah sendiri cuma dengar aja mah जाबाय थांसै लोगोफोर बिदिबा दोनथ'नोसै बेयाव फिसालानि लेखानांगौनो बेखौ जोङो बिजनियाव थांब्रबनो ओंखारदों आरोना फिसाला गिदिरजों मोनगोन ना मोनाथाय लेखा दखानफ्राव नागिरहैलाबायनोसै pas banget udah tidak दा गरम मोनबाय लोगोफोर नै नारेंखल दाब लोंनायदों जों बेयाव फिसालाया लोंबाय खोमसि नांबाय bila Enggak bu, tahu. Coba bu. मोनफैबाय आरोना लोगोफोरनि न'आव लेखाखौ मोनबोजोब्बाय नागिरै गासिबो ओमफ्राय लेखाजों लोगोसे आरो मा लाबोबावखो दिन्थिनो आङो नै आयु फिसासो जायो माथो नै लेखाया मोनबोजोब्बाय आरोना नै फिसालाना मेथामेटिक्स आरोना नै आलदिसन बेयावनो नै ओमफ्राय इयो जाबाय बड'नियानो नै बे गांनै आरोना ओमफ्राय सिगाङाव गांसे लाखांबाय आरो नै बेखौ एमआइलनि माबाखौ लाबोदों आरोना नै बे आरो लेखा खिनिया बे मोनबोजोब्बाय गासिबो ओमफ्राय आंहा नै बेग गोदान लाबोदों आरोना लोगोफोर गथ'फोरखौ स्कुलाव दोनलांबा टिउसनाव दोनलांबा मबाइल लानो लाबोदों आरोना फिसासानो मबाइल लाग्रा ओमफ्राय इयाव नै फिसाला सेन्देल नांगौनो सेन्देलबो लादों नै गोसोम सेन्देलानो माथो फकराबो माबायाबो लाइटआबो स्रांगोन नङा खोमसिसि सेन्देल फिथाइ लाबोबाय ओमफ्राय नै बेयावहाय आंगुर आरो सुमफ्राम आरो आंगुर दं बेयाव बेखिनियानो आरोना लोगोफोर मेथाइखौथ' नै जागासिनो मा मेथाइ मोनजाखो बाबा हा सना मा मेथाइनो र' खोनाबाय फिसालाया मेथाइ चिप्ससो लाबोनो मोनबाय जेबो लाबोनो मोनासै आरोना मम'सो जानो लुगैदों आंखौ मोनानायखाय हाबासै आरो जों जेरावबो डाइरेक्ट फैबाय न'आव बेग गोदानखौ लानायनो र' आं आव मा जाखो
फोलावनांगौ फिथाइया गोलाव खालामनांगौ आरो ना गोसोम सोम ओरै लानोसैब्रा मबाइल लाग्रा फिसा सा आंहा मोजां मोनो लोगोफोर अब्ला दोनथ'नोसै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय बाय